Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां आंनि YouTube channel आव फैबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर जोंहा मैया दाख्लै सानथामसो सिगाङाव मोनसे जाथाय जाना थांदों बे जाथायानो जाहैबाय लोगोफोर जेनोखि इउनिट 6 आव खामानि मावग्राफोर बिथांमोनाथ' हमजाजोब्बाय होननानै जों गोबांथार निउस चेनेलफ्राव भिडिअफोरनि गेजेरजों नुनो मोनखादों हमनानै लांनायखौबो ओमफ्राय बे हमना लांनायाव सोर हमजादोंमोन बेफोरनि नामखौ जों मोनथिनो मोनाखै एबा मोखांफोरखौबो जों नुनाय जायाखै क्लियारलि मोखांखौ होथेनानै होनाय जादोंमोन ओमफ्राय दा बेनिनो मोनसे भिडिअ क्लिप दा भाइरेल जादों आरोना बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ ओंखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों एसे शेयार खालामहरसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो नुनो मोनगोन आरोना बे भिडिअ क्लिपखौ आं दसे उनाव होनो हागोन ओमफ्राय आं बे भिडिअ क्लिपखौ होनायनि सिगां फंनैसो बुंहरखानो सानदों जे जाय बिथांमोना सेंग्रायै दं दासिमबो हाबा जायाखै बिथांमोनाहाय बे भिडिअखौ नायनाया इम्परटेन्टथार आरोना मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लासो जेनोखि इउनिट 6 आव हमजादों गाज्रि खामानि मावनायनि बिथांमोननि महरखौ नुगोन ना नैबे भिडिअखौ नायबासो ओंखायनो नोंथांमोना इयुनावहाय जाहाथे बैफोरबायदि हिन्जावखौ दा मोनथों होननानै सानोब्ला नैबे भिडिअखौ नाय आरोना नङाबा नोंथांमोना नाया हुसिया मोनथिया हुसिया मोनसनबायहैनो हागौ बेथ' खाफालनि लिरनाय होनजायो गिथिं गिदा नोंनाव ग्राव सौदावहैनोबो हागौ बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना ला आरोना बिथांमोननि महरा माबायदि साइज वाइसआ माबायदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाला अब्लानो मोनथिनो मोनगोन आरोना नोंथांमोना बिथांमोननि महर मोखांखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबबानो जाबाय आरोना बिदिब्ला नोंथांमोना आं नोंथांनो बै भिडिअ क्लिपखौ होना होनोसै नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लादो लोगोफोर बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन आं थाफायालै आं थाफायाखौ आं सेस नोंखौ खुलुमगोन आं सोलोंथाइ आरो आं गोसो जानानै फैयाखै আপনিও আর কি হয় সব মানুষ হেল্প করে মই তো বিকাশ ভাগ করা নাই না আপনি তো মোর কাছে আছে র মোবাইল তো মই দিতে এক্সাক্ট ফোন করে আছি মই ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नुखाबाय भिडिअ क्लिपखौ नुनानै नोंथांमोना महर मोखांखौ मोजाङै सिनायगोन ना सिनायाखै आरो सोरनिबाफोर सिनायनाय दंब्ला मा जायगानि बेफोरखौ खिथाहरनो हागोन आरोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों ओमफ्राय मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन ओमफ्राय आंथ' जेबो बुंला जास्ट नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ मोननायलाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामहरसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जेसेबां हागौ एसेबां शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना ओमफ्राय फटक दंबावोमोन बै फटकखौ होनाय जायासै आरोना लोगोफोर आङो नोंथांमोन नैबे डाइरेक्ट नैबे भिडिअखौल' होनानै होनाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट बाय